गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो पलिटिकेलनिसो जागोन दे पलिटिक्सनि जागोन आरोना दिनैनि भिडिअआ लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनै 5 आगस्ट बे 5 आगस्टआ जाहैबाय जोंहा UPPL हान्जानि गायसननाय सान दे बेखौनो दिनै जोंहा मा होनना बुङो फाउन्डेसन डे हाबाफारि सेलेब्रेसन खालामनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो आङो दंफैयो गहपुर हालामाव दिनै जोंहा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामा दिनै जोंनि BTR ओनसोलाव गोग्लैबाय आरो BTR ओनसोलाव गोग्लैनायजों लोगोसे धनस्रि कनस्टिटुएन्सियाव बिथांमोनखौ एड खालामनानै होनाय जाबाय आरो बेयावनो आंबो बाहागो लाफैदों आरो आङो दिनै बिनि जि UPPLनि जि 10थि बोसोरारि जि फाउन्डेसन डे सेलेब्रेसन हाबाफारि आङो नैबेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन जोंहा गहपुर हालामाव रायजो राजाया UPPLखौ माबायदि अनसायदों बिनि नोंथांमोननो आङो गुवारै भिडिअ लाबोनो थांगासिनो दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बेयाव माबायदि हाबाफारि जायो आङो जागायनायनिफ्राय जोबनायसिम नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन आरो बे आंनि चेनेलनि गेजेरजों आरो नोंथांमोना साननो नाङा मानो होनना बुङोब्ला पलिटिक्सनि भिडिअ लाबोदों होननानै मानो होनना बुङोब्ला बयहाबो मोन्थाय दङ पलिटिक्स खालामनो थाखाय बेनिखायनो आङो दिनै आंनि भिडिअआव फैगोन पलिटिक्सनि जि UPPL हान्जानि फाउन्डेसन डे गायसननाय सान बेखौ आङो गुवारै दिन्थिनो थांगासिनो लोगोफोर दे नायलांबाय था अब्ला दायो नैबेयाव फ्लेग हस्टिंनि हाबाफारिया जागायसिगोन आङो एसे नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन दे नायलांबाय था लोगोफोर विंग्सनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावथि बिथांमोन पेरेन्टस पार्टिनि गासैबो मावथि बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि जि गोजोनग्लायनाय बेखौ बावहरनाय थाबाय बे हाबाफारिखौ जोङो बांद्राय गोबाव खालामनो सानाखै दा बेनिखायनो आङो जोंनि दिनैनि बे जि 10थि जोनोम सान बे 10थि जोनोम साननि फुंबिलिनि गिबि हाबाफारि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो जोंनिनो UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UPPL long live UPPL long live UPPL long live Pramodpur long live Pramodpur long live Pramodpur long live UG Brahma long live UG Brahma long live UG Brahma long live UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UPPL long live UPPL long live UPPL long live बोसोनगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन बेवहायनो जोंजों बाहागो लाफैनो हानाय धनस्रि समष्टिनि
जे UPPL हानजानि गायसनथाय सान बेखौ जोङो हंकल्प उदजापन हंकल्प डे हिसाबै जोङो माने फालिनायनि मोनसे बाथ्रा बिथाङा फोसावदों आरो बिथांनि फोसावनाय बायदि जोंनि ओनसोलनि लामानिफ्राय दालांनिफ्राय जोंनि जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव जेरैबायदि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन दा बै गासैबो बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो दिनैनि बे फिरफिलानि जोंहा दिनै जि 10थि बोसोरारि जि UPPL हान्जानि गायसन सान बे हाबाफारिनि जि फ्लेग होइस्टिं बिरहोनाय हाबाफारि जोंहा बे जोबनानै थांबाय दायो जोंहा नैबेयाव गुवारै सावरायलायनाय आरो हाबाफारि दङ आरो बेयाव बेसेबां सोद्रोमाया बाहागो लादों आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन आरो लोगोसे जोंनि UPPL हान्जानि दैदेनगिरि गहपुर हालामनि बिथांमोनखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन आरो जा बेयाव मा हाबाफारि जायो बेखौबो आङो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जोंहा दिनै बेयाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो जोङो सिगांथिं जोंहा सिरिबाङै जिरायनाय नुदों बिथांमोनानो जाबाय जोंहा गहपुर ओनसोलनि जि दैदेनगिरिफोरा बिथांमोना दैदेनगिरि बेनिफ्राय आरो बेयाव जेसेबांखिनि नुदों बिथांमोनानो गासैबो दैदेनगिरि आरो मानो होनना बुङोब्ला बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो आइजोनि दैदेनगिरि नैथिं नुदों नै जोंहा मेन्स पेरेन्टस बडिनि दैदेनगिरिफोरा बिथांमोनानो जाबाय माने आरो नैथिं जोंहा आइजोनि दैदेनगिरिफोर दङ आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सोद्रोमाफ्रानो जाबाय जोंहा मोनफ्रोमबो गामिनि मेलेमजिबि साननो गोरों आरो जोंनि UPPL हान्जाखौ गोख्रोङै मदद होनो बिथांमोना ओंखारबोदों फैबाय थानाय जि BTR बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै आरो BTRनि जि मावफुंनाय हाबाफारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै बिथांमोना ओंखारबोदों आरोना बिथांमोना जायफोरखौ नोंथांमोना सिरिबाङै जिरायनाय नुदों बिथांमोनानो जाबाय गहपुर हालामनि मोनफ्रोमबो ओनसोलनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोना जोंहा दिनै UPPLनि जि फाउन्डेसन डे सान फालिनायजों लोगोसे नै बिथिं जानायनिबो लाहार फाहार खालामनाय जादों दे बिदिनो संनाय खावनाय सोलिगासिनो नै नुबायना माने फाउन्डेसन डेआथ' रंजानाय सान ना बेनिखायनो थारमाने रंजानायजों बोथिसे मावथिफोरखौ लानानै थारमाने बेयाव जोङो स्राय जासिगोन आरो रंजा बाजाहै मावख्रुबगासिनो जोंहा संग्रा खावग्राफोरा इयुननि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै लेङाइ आफादगिरि मावथि बिथांमोन जोंनि बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि गासै सोद्रोमा बिथांमोन जोंनि जिल्लानि गासै दैदेनगिरि बिथांमोन नोंथांमोन बयनिसिमबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिदों आरो दिनैनि हाबाफारिखौ मासि लानानै दिनैनि मेलखौ सामलायनो थाखाय मानगोनां निजोम बसुमतारी जोंनि दिदोम आफादगिरि बिथांखौ आफादगिरि महरै आङो मासि आजावनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जोंनि धानस्रिप दियाबनि TLCC चेयारमेन मानगोनां रुजुगोरा मुसाहारि सारखौ खावलायनाय जाबाय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरोबाव जोंनि गेजेराव दंफैयो जिल्ला UPPLनि बोसोनगिरि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि दिनाव हारिमु नेहाथारि कालचार सेक्रेटारि रोमै बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव दंफैयो सासे मैखोम मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि मानगोनां गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि अजित बसुमतारी गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जलेश्वर नार्जारी बोसोनगिरि UPPL गहपुर डिस्ट्रिक्ट बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय
बसुमतारी सरि बसुमतारी लिरखादोंमोन आङो साबायखर जोंनि दोनस्रि बियाबनि सासे मावथि सिमन स्टिफेन बसुमतारी मानगोनां स्टिफेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय बिजय औवारी भाइस खावलायबाय जिनु मोसाहारि मनिसा राभा नार्जारि मा भाइस प्रेसिडेन्ट दा दङ दुर्गे नार्जारि गाहाय नेहाथारि सेलेटा नार्जारि नेहाथारि दिबिका बसुमतारी नेहाथारि प्रेमदा बर' नेहाथारि पिएलआ मानो जोनोम जानांखो बिनि बागै आंनिफ्राय बांसिन दिनै बेवहाय गोबां दैदेनगिरिफोर दं गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बिनायनि मुङाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जे गाव सम बर' हारि एनडिपि आरो आबसुनि मुभमेन्टजों जों गासैबो रायजो राजा दं बर' हारिजों लोगोसे सामाजिक भावे अर्थनि भावे हारि हिसाबै जेसेबांखिनि बेवहाय जाति जनजातिफोर दङ बिथांमोनाबो राजनीति भावे समस्याखौ समाधान खालामनांगौ बे एनडिपि आरो आबसुनि समस्याया जोंनि गेजेराव स्थायी भावे समाधान खालामनांगौ बेबायदि थांखिजों लोगोसेयै बै समाव दानि बे बिपिएफ बे बिथांमोना जोंनि बे मुभमेन्टखौ सापर्ट खालामबोआखै माब्लाबाबो जोंनो जानानै बेखौ समाधान खालामनानै बुंबोआखै आरो लोगोसे जोंखौ फोजोबनायनिसो गोबां रोखोमनि षड़यन्त्र बिथांमोना पलिटिकेलि बा सामाजिक भावेबो बेबायदि जोंखौ बोलो बाहायनानै फोजोबनो थाखाय सेस्था खालामबोदोंमोन नाथाय बै समाव जोङो नुबाय जोंनियाव मोननै दल दंमोन बेवहाय मोनसेया जाबाय इउडिपिएफ आरो लोगोसे डिपिपिएफ इउनाइटेड पिपल्स पार्टी मोननानै फ्रन्ट होननानै मोनसे दंमोन आरो बे रुबिराम नार्जारि खावबुराया बे समाव एडभाइजार हिसाबै दंमोन रुबिराम नार्जारि दानि एमएलए वेस्ट क'क्राझारनि बिपिएफनि बिथाङाबो बै समाव दङमोन बेहाय ओंखायनो जेला माबा जाबाय जे जोंनि गेजेराव जुदि पलिटिकेल पेट्रनाइज गैयाबा सापर्ट गैयाबा जोङो जोंनि समस्याखौ समाधान खालामनायाव जों माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा मानो होनोबा सम सम जोंनो पलिटिकेल सापर्टबो नांगौ हेफाजाबबो नांगौ मन्त्रि एमएलए फोरनिबो सापर्ट नांगौ जों बेखौ बै समावनो मोनदांनो हादोंमोन बिनि थाखायनो जोङो बेखौ बै समनि आन्दोलनाव थानाय हिसाबै एनडिपि आरो आबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायजोंनो 2015 नि 5 आगस्ट बे दिनैनि तारिखआव इउपिपिएलखौ जोङो क'क्राझारनि दतमा मोनसे जायगायाव जोङो बेखौ दानानै लानो हादों बिनिफ्राय जोङो लागातारै पलिटिकेल जों मुभमेन्ट खालामबाय बिनि उनाव 2020 नि 27 जानुवारियाव जोंहा बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्ड जानाय लोगो लोगो बे ओनसोलखौ जोङो राजनीति भावे खुंनांगौ लोगोसे बिटिआरआ जोंहा सम्पूर्ण भावे जेसेबांखिनि माने दफाफोर दं बेखौ जोङो आखरे फालां माने रुपायन खालामनांगौ मावफुंनांगौ बेबायदि थांखिजों जोङो जेसेबांखिनि एनडिपि दङ पलिटिकेलि जायफोरा जोंनि इन्टारेस्टेड जेसेबांखिनि आबसुनि दैदेनगिरि दंमोन जोंहा नोङो प्रमद बर' थाबाय लरेन्स इस्लारिमोन दंमोन जयन्तमोन दंमोन बा जिरन बसुमतारिमोन दं जलेटमोन दङ गासिबो माने जेसेबांखिनि माने आबसुआव माने बिबान लानानै खामानि मावबोनाय सोरबा 30 बोसोर 40 बोसोर एनडिपिआव प्राय सोरबा 30 बोसोर 35 बोसोर दैदेनबोनाय गासिबो एनडिपिआ बे इउपिपिएलआवनो हाबजोबनानै दिनैनि बे इउपिपिएल हिसाबै दिनै पलिटिकेलि जोङो रायजो राजाफोरखौ दैदेननो रायजो राजाखौ माने सिबिनो थाखाय रायजो राजानि अधिकारनि थाखाय राजनीति भावे खामानि मावनो थाखाय जों दिनै माने मानव सेवा लोगोसे राजनीति सेवा दिनै जोङो खालामगासिनो दं ओंखायनो दिनै बिटिआर सुक्तिनि उनावहाय
जों बिजिरनानै नुदों जे जोङो जे एनडिपि आरो आबसुवा बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव नैबे ओनसोलाव गासै 10टा बेबायदिनो माने आरो सुक्तिबो जाबावदों सावथालनि जादों कार्बिनि जादों डिमासानि जादों जोंहा मिथिखाबाय सिगांनि भिडिअआव मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनै इउपिपिएल हान्जानि गायसननाय सान मा होनना बुंगोन फाउन्डेसन डे ना बिनिनो जोंहा हाबाफारि लानायजों लोगोसे जोंहा जानायनिबो प्रग्राम खालामनाय जादों आरो ना जोंहा नै संनाय खावनाया नै नायदो नै मा बेदर संदों आं एसे दिन्थिलांसै नै एसे अमा बेदर अमा बिथैजों संदों आरो ना बेखौ ओमफ्राय जोंहा मावग्राफ्रा नायदो नै मैखोम मावख्रुबखादों गरम बोथोर अब्लाबो जेनाखै मावनायाव बेनिफ्राय आरो नै बिथिं नै स्पेसियेल बर'नि बेदर होनना बुंबाथ' मिथिखायो अमा नैबे जाबाय मैथा अमा नै नायदो दिनै जोङो माने रंजानायजोंनो जागोन आरो दै गोगोम होखाबाय अमा मासे फुथारखाबाय दालि ओंखाम लकेल दाउ अमा बेदर मैथा बिदि आरोना जोंहा गरमबाबो मावनायाव थाथ'वाखै दै जेनाखै ओरैबायदि मावख्रुबखादों नै आदामोना थिग दङ ना रंजानायजों जोंहा मा होनना बुङो गहपुर हालामा जे बिटिआर ओनसोलाव हाबफादेरबाय आरो बेखौनो उद्देश्य लानानै दिनै जि बिटिआराव हाबनायजों लोगोसे रंजानायजों लोगोसे आरो बिदिनो जोंहा इउपिपिएल हान्जानि जि जोनोम सान फाउन्डेसन डे बेखौ फालिनायजों लोगोसे जोंहा बेयाव गोगोमै मोनसे पार्टि जानो थांगासिनो आरोना जानाय लोंनाय दे लोगोफोर नायलांबाय था लोगो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावा दे लोगोफोर बोथोराबोथ' ओरैबायदि गरमखा दिनैनो गरमब्लाबो मानसिफ्रा गरमखौ गरम सानाजासे माने दिनैनि बे हाबाफारियाव ओरैबायदि रंजा बाजा लोब फैनानै बाहागो लाफैदों दै गोबां रंजाथावना आरो बाख्नायथावना आरोना जोंनि दिनैनि इउपिपिएल हान्जानि बे जोनोम सान फालिनाय हाबाफारिया दे लोगोफोर अब्ला आङो गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ आं बेसेबांखिनियावनो दोननोसै बाय बाय टाटा बर' हारिनि जै इउपिपिएल लं लिभ